सातगाव गलाबारियाव दुलाराय हारिमु आफादनि जितु बोसोरारि जथुमा बेयाव फैनानै मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो जिहेतु जोंनि जितु हारिमु बे हारिमुखौ हमथाना दोननायाव दुलाराय बर' हारिमु आफादनि गोबां बिहोमा दङ आरो जों बयबो मिथिगौ जे हारिमु नङाब्ला जाथिया सिनायथि मोना आरो जायना गोग्गो हारिमु थागोन बिसोर गोग्गो हारिमु जाय हारिना गोग्गो हारिमु मोनसे थागोन बिसोर बिश्व दरबाराव प्रतिष्ठा जागोन आं खावलायो जोंनि जेसेबांनाखि बर'नि गेजेराव हारिमुफोर दङ आसार खान्थिफोर दङ बे दुलाराय बर' हारिमु आफादा बेखौ हमथाना लाखिनायाव गोबां बिहोमा होलांबाय थागोन आं बेखौनो आसा फारियो जिहेतु जोंनि गेजेराव माखासे कमार्शियेल लेभेलाव लांनानै जोंनि हारिमु गोथार हारिमुफोरखौ गुबुंले खालामनो नाजाबाय थादों बेफोरखौ सोंखारिनानै थिग खालामनानै हमथाबाय थागोन आरो माखासे गुबुंले जालांनो हमनाय जेब्ला जोंनि हारिमुफोर बेफोर हारिमुफोरखौ सोदांना लानानै गोथारै लाखिनायाव बे दुलाराय बर' हारिमु आफादा बिहोमा होलांबाय थागोन होननानै आं आसा फारियो बिटिसिनि बायजोआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जोङो फ्राय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दङ बे बर' सुबुंफोरनि बिथोराव गोबाङानो जोंनि बर' रावखौ रोङा दिनै नोंथांमोना हमनानै नाय बराक भेलियाव थानाय ब्रु रियां बिथांमोना जोंनि फोलेरनिनो बिथांमोनजों जोंना रावा गोरोबाबो बिथांमोननि हारिमुफ्रा जोंजों गोरोबलाया बे मोनसे जा साननांगौ बाथ्रा बेजों लोगोसे गोबां थारमाने राव रोङि असमिया राव रायलायग्रा तिनसुकिया डिब्रुगड़ जरहाट गलाघाट तेजपुर गुबुन गुबुन जायगायाव थाबाय बेफोरखौ जोङो थोंजोङै जोंनि बर' रावखौ बिथांमोनखौ फोरोंनोबो हाला जाहैबाय बेनिखायनो आं मोनसे खावलायनाय दुलाराय बर' हारिमु आफादखौ दा बिथांमोनखौबो जोङो बिसासाव लाफानानै जाहाथे बिथांमोनखौबो जोङो जोंनि राव हारिमुखौ लासै लासैनो बिथांमोननि गेजेराव फोसावनायनि मोनसे राहा लानांगौ आरो राहा लानायनि खायदायानो जाहैबाय जिहेतु जोंना मोननै काउन्सिल थाबाय दिनै बर'फोरनि गेजेराव बिटिसि आरो बिकेडब्लिउएसि बे काउन्सिल मोननैनि गेजेरजों सम सम आं बेखौनो खावलायगोन बे काउन्सिल मोननैनि सानैबो सिटखौ जे जोंनि गेजेराव राव रोंनाय रोङि आरो जोंजों गोरोबनाय बर' माहारि फोलेरफोरनि गेजेराव जोंनि गेजेराव कालचारेल एक्सचेन्जनि थाखाय माखासे प्रग्राम लानांगौ दुलाराय हारिमु बर' हारिमु आफादनि जोहै बिदि खालामलाङोबा जोंनि हारिमुफोरखौ जों गोदोर खालामलांनो हागोन आरो लासैनो बिथांमोनखौ जोंनि राव भाषाखौ जों सोनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं जों बेरायनानै बिथांमोनजों रायज्लायना गम मोन्दों बिथांमोनाबो खोब बर' राव फरायनो जोबोद गोसो बराक भेलियाव थानाय ब्रु रियांफ्राबो बर' मिडियाम फरायनो खोब गोसो आरो तिनसुकिया डिब्रुगड़ जेब्ला बर' मानसि बिथांमोनाबो बर' राव सोलोंनो जोबोद गोसो दा बिथांमोननि गेजेराव बर' फरायसालि बर' कालचार बेफोरखौ जों सोहैनो हायाखै बेखौ सोनायनि बे मोननै काउन्सिला माखासे हाबाफारि लानांगौ होनना आं खावलायगोन दिनै सनवालफ्रा गावसोरनो काउन्सिलनि थ्रुयै बर' मिडियामखौ फरायनो होननानै बर' सोलोंनो होननानै बर' फोरोंगिरि थिसननो थाखाय बिथांमोना माखासे सिन्था सरसा खालामदोंबाबो बे दिनै जाफुङाखै बे जाफुङै हाबाया मा खारनाव नांथाना दङ बेखौ नायबिजिरफिननानै बिथांमोनखौ बर' राव फोरोंफिननायाव जाहाथे बिहोमा होयो आं बेखौनो खावलायो आरो जोंनि गेजेराव कालचारखौ जुदि फेहेरनोबा जोंनि राव हारिमुखौ जोंनि गेजेराव हाबा जालायनाय एक्सचेन्ज जों बिसिनिखौ लाबोनाय जोंना बिसिनिखौ हरनाय बिदिबो कालचार मोनसे हाबा जालायनाय मोनसे एक्सचेन्जबो जालायनांगौ आरो बिदि जाब्लासो जोंनि राव हारिमुवा बिसिनि गेजेराव गोसारफैगोन आरो बिसिनिफ्राय लाबोनाय मानसिफ्रा जोंनाव सोलोंफैगोन आं बेखौनो खावलायो जे दुलाराय हारिमु आफादा उननि समफ्राव जाहाथे बे कालचारफोरखौ जोंनि राव बर'नि बे गोथार हारिमुफोरखौ फोथांना लाखिनायाव आरो फेहेरनायाव बिथांमोना बिनि सायाव खामानि मावलांबाय थागोन होननानै आङो आसा फारियो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल्स अफ
आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360